बोथिसे ओंखारनायबा हामगौमोन। नों मोनसेखौ लाथ' आं हमैनि खाना लांनो ओइ फोथाराव नांगलराव बिबारखौ बेसे मोजां नुदो थुथुरा बिबार सियाराम नुदो बाला बिबारा जा मोजां बारखादो गांलाबनो गांलाब मोजांथार नुदो मोजां नुदो सना गानना लाना आङो नै लोगोफोर फैलायबाय फोथाराव आरोना फोथाराव दसे नायहैनि बारियाव मायबाफोर मोनगोन खोमा एसे ओमफ्राय भिडिअबो लालायबाय आरोना दसे ओरैनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलायनोसै आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो आरोना ना मा बुङो लोगोफोर नै थांगासिनो दायो बेलासे जाबाय आरोना बेलासे माने मोनासिनानो ओरैनो 4:30 जाबायानो आरोना मबाइलाव फुटला खालामदो नै बारियाव थांनो नागिरदों ओमफ्राय बारियावहाय मा मोनो मैगंफोर मोनगोन खोमा नायहैनोसै जोंनि हारांपारानि लामाया नै बोरै रानसाव रानसि जाजोबदो अखा हानायाव दाखालि गिसि जादोंमोन दायो अखा गैयिखाय रानसाव रानसि जाफिनलायबाय आरोना बिलाइ माखा सिरिजोब्बाय गोरान जाजोबदो जागा माखा सिरिगोन आरो दा मा रानख्राव रानसि औवा माखा बिलाइ माखा सिरिजोब्बाय ए दाउ आंलाय सानदों मायबा खारबाय नायनोसै गैला खोमा मैगं माखाबो सेस मोसौ मोसा होजोबनानै जोबजोब्बाय लांदां थबदां मानामुनि दं आरो मानामुनि दं नै गैला सेस दिनाबो सेस दिनबो गैला एख' गैला फोथाराव मानामुनि दं नै गिदिर ओमफ्राय आं माने कुट्राफोर मोनगोन खोमा होनना फैदोंमोन आरोना नै मोसौ होजोब्बाय नालाय गैया एसेबो गैला मोसौ होनानै सेस नङाबा कुट्राफोर दंमोन आरोना मोसौ होबाय नालाय गैला जाजोबो ना मोसौआबो लोगोफोर एख' मोनाखैसै मैगं थाइगं आरोना ओमफ्राय आं नै बे बुस्थुखौनो हानानै लांसै आरोना फांफा फांनै दं इयावहाय आं बेखौनो हानो लुबैबाय मोनजाथाराखै आरोना लोगोफोरनि गोरलैखौनो जा मोनो हाना नायनो दं मोनगोन ना मोना आरोना जानो लुबैदों बोथिसे ओंखारनायबा हामगौमोन नों मोनसेखौ लाथ' आं हमैनि आं हमना होनि गुवार खालामसै जायखिनो जागोन ना बाबु
arkhojubgwn ang Gwrlwi. Gwrlwi babu, arkhojubgwn na babu. Nih dong. जना खानसें नै थास' बेदरबो दं बेयाव गायनाय समाव रायलाय थास' गोदान नै बेदर गोजा मा गारबो खोमा सिगां गोदानसो खोमा नै लोगोफोर खाखांबाय आरो ना एसे मोनबाय ओमफ्राय बेसे थांगोन एसे बोथिसे थाङो थाङा आरो ना ओमफ्राय नां मोनबावोबाथाय एसे लगायदेरनोसै इयाव गैला आरो ना दासो गोरलै गोरलै माने रोदोमखांदो आरो ना अखा हाबाथाय रोदोमखांगोन खोमा दासो फिसा फिसा खिलिबुदो अखा गैयामोन नालाय ओमफ्राय दाखालि साननैसो अखा हानायावनो एसे खिलिबुदो आरो ना ओमफ्राय साननैसो थाबा इयो खिलिबावगोन खोमा आरो ना दासो गोरलै गोरलै ओंखारबुदोंमोन आराम आरामनो जानोसै गाबोन जासिगोन गोथावनो माबाफोर मोनसे लायनानै ना एबा बेदरफोर लानानै जानांगोन आरो ना फिसा फिसा गोरलै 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 थांसै लोगोफोर नै मोनाबायबो आरो ना जोङो एसे बेलायावसो फैखादोंमोन नालाय एसे 4:30टासोआवसो फैखादोंमोन ओमफ्राय दायोथ' मोनाबायानो नै सान हाबलायलांबाय खोमा सानाबो गैला हाबबाय मोनाबाय दैफोरावबो थास' थाइसैमोन आरो ना ओमफ्राय दायोहाय माने अखा गैया नालाय रोदोमखाङाखै हाया गोरा नालाय गैया दैज्लाङाव इखिनियाव थास' रज'सोयो बेफोराव अखा हाबाय थाबा थास' रज'गोन दासो फिसा फिसा रज'हांदो नै अखा हाबा रज'गोन दाखालि आरो साननै अखा हादों नालाय दासो फिसा फिसा रोदोमखांदोंमोन साननैसो थाबा इयो बरिया खिलिगौमोन आं आरो दिनैनो खाबाय नालाय बेखौनोबा मोना आरो ना लोगोफोर मानसिफोरा नागिरलुबाय थायो नालाय बेखौबो सोरबा नुनायबा खाजोबसिगौमोनसो आं बोरैबा नुस'नायखायसो आं माने बेखौथ' लांनो फैयाखैमोन कुट्रासो नागिरनो फैयोमोन आङो गैया कुट्रायाथ' आरो सेस मोसौ बोरमा माखासे जाजोब्बाय आरो ना स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन आरो ना माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरो ना लोगोफोर दे बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन नेक्स्ट गोदान भिडिअ'सो लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय